बे सरलपारा होनोबा मोनसे भुटान हादरनिफ्राय फैनाय मोनसे बिराद मोजां दै दङ। बे दैयावहाय बिराद मोजां बिफां लाइफां मोनसे अन्थाइबारि मोजां समायना जायगा दङ। बेखौ नायनो थाखाय गोजान गोजान जायगानिफ्राय बेहाय नायनो फैयो। बिनि बारहावाया मोजांखाय ओमफ्राय बेहाय फैनायजों लोगोसे जानाय लोंनाय बेहाय खालामो, बिसोरो आयोजन खालामो। बेहाय जाखांनानै बिसोर सोरबाया गारनो थाखाय जायगा गैयैखाय बे जाखोन्दाफोरखौ गारनो जायगा गैयैखाय दिनैहाय बेखौ जोङो साफा खालामनो होननानै दिनै नैबे सरलपारा एरियानि जोङो लकेल हिसाबै मोनसे ससाइटि ग्रुप दानानै जोङो दिनै बेखौ जोङो फोसाबलांबाय थादोंमोन। ओमफ्राय बेनि गेजेरावनो दिनै जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै थांबाय। मानो होनोबा दिनै जोंहा मोनसे ग्रुप दं XNDP, बिसोरो जोंनि गेजेराव हाबखावनानै गाज्रि मावफैबाय। बेखौ जोंहा जोंनि बे एरियानि ससाइटि क्लाबनि बे मोनसे सेंग्राफ्रा इउथ्सफ्रा दिनैहाय बेखौ गनायना लानो हायाखै। मानो गनायना लानो हायाखै होनब्ला जोंहा बे एरियायाव गोबांथार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, बेखार दं। दिनै बेंगालराव थांनानै जेबो जोंहा बेनिफिट गैया। बेनिखायनो बे जायगायाव जोङो गावनि माबाखौ एसे एनै गस्ला गामसा सेन्देलफोर बायनानै लानो हायो खोमा होननानै जोङो दिनै बे सेंग्राफ्रा बाहाय गसंथानानै दङ। दिनै जों जाथि मोनसेल' नङा, अखल जोंहा दिनै आदिबासि दं, बर' दं, राभा दं। बे मोनब्रै ग्रुपआ जोंहा दिनै मोनसे ससाइटि दानानै जोङो दाहाय रिसार खालामना लाबोबाय। बेनि गेजेराव दिनै मानो बिसोरो हाबखावनानै बेबायदि बेले बेजे लाबोनो सानदों? आं बेखौनो खावलायहरनो सानदों जोंनि बिटिआरनि EM सारआ दिनै मा एंगेलजों लांनो सानदों जों बेखौ मिथिया। जोङो दिनै बेनि रिकुवेस्ट, रायजोफ्रा बेखौनो लुबैबाय थादों गोख्रैनो बे जिनिसखौहाय बिथां फेरेंगा सारआ बे जिनिसखौहाय बोखारनानै होनांगौ। दा बे जिनिसखौ जोङो पाब्लिकआ लुबैबाय थादों। बेखौ बोखाराबा जोंनि सेंग्राफ्रा बेहाय मोनसे गोख्रों जोङो आरो लाबावगोन होननानै सानलायबाय थादों। बेनिखायनो बिथाङा बेखौहाय अननानै बोखारना होनांगौ थाखाय बेखौ आं बुंथ'बाय आरो। जोङो मिथिया, मानो होनोबा जोंनि इउथ्सफ्रानो बेखौ सालायबाय थाखादोंमोन। मानो होनबा बिथाङा बाहाय मा एंगेलजों लांबाय थादों जों मिथिया। रेन्जारखौ थिनहरनानै खेबथाम खेबब्रै लामाखौ जावथेबाय थादों JCB लानानै, आरो गेटखौबो बुफायनाय जादों। बेनि गेजेराव होमब्लाबो जोङो लकेल हिसाबै जोंहा बाहाय मोनसे प्रब्लेम फैगोन होननानै जोङो बेखौ सानलायबाय थानानै जोङो बेखौ हगारनाय जायाखै। दिनैसिम बेहाय जोङो सोलिबाय थानाय दंमोन। आरो माथो होनबावनो, जोंनि लकेल SSBआबो होनदों बिसोरनो हगारोबा, बिसोरथ' उग्रपन्थी ग्रुप, दाथ' नोंसोर लकेलिटि मानसि, नोंसोरनो थानांगौ, नोंसोरजों जों सापर्ट दं। बायसान्स बिसोरो लोङै जायै सोरखौबा बिदिनो बुथारलाङोब्ला बिनि रिक्सआ सोरनाव थागोन? दा लकेल हिसाबै जों नोंसोरखौसो हमनाय जागोन होननानै बिसोर बुंबाय थानायखाय जोंबो बे जिनिसखौ हगारनाय जायाखै। दा जों जुक्ति दं आरो।